जि पलिटिक्सखौ लानानै दावराव दावसि जागासिनो दं बिनि सायावहाय जों जुदि खेंफोरथि मोजाङै नोजोर होना नायोब्ला जों माखासे बाथ्राफोरखौ नुनो मोनो जे एक्सपिरियेन्स गोनां आरो बिनि गेजेराव नलेज गोनां बैसोर सुबुङानो आन्दायदों आरो बाथ्राफोरखौ बुंनो रोङै जादों। समाजनि थाखाय मा बाथ्राखौ बुङोब्ला जोंनि थाखाय बेनिफिट जागोन, समाजनि थाखाय जों मा बाथ्राखौ बुङाब्ला जोंनि थाखाय बेनिफिट जागोन, हारिनि थाखाय मा बाथ्राखौ बुङोब्ला मोजां जागोन आरो हारिनि थाखाय मा बाथ्राखौ बुङाब्ला जोंनि थाखाय मोजां जागोन। बबेयाव थानानै जोङो माखासे समाजनि खामानि मावनो हायो आरो बबेयाव थायोब्ला जों माखासे समाजनि खामानि मावनो हाया। जोंनि माखासे दैदेनगिरि बिथांमोनहा बिनि सायाव आन्दायनानै दं। दिनै गोबां समसिम एक्सपिरियेन्स गोनां माखासे राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनबाय जे बिथांमोना समाजनि थाखाय मा बाथ्रा बुंदों, हारिनि थाखाय मा बाथ्रा बुंदों। दिनै बिथांमोननाव एक्सपिरियेन्स दङ, बिथांमोना बड'लेण्ड मुभमेन्टआव ओंखारफादों, नाथाय हारिया जे बेसेबां खैफोदाव गोग्लैनानै दं, बै हारियाव जे खैफोद गोग्लैनायखौ जों माबायदि बाथ्रा बुङोब्ला जों रैखाथि मोनगोन, बे बाथ्राखौ जों नुदों। नोंथांमोना दासान्दि ससियेल मिडियायावहाय निउसावहाय फाइट नांनायखौ नुनो मोनदों, नाथाय जोंबो सासे सादारन, जोंबो सासे मा होनदों कमन पिपोल हिसाबै, सासे लाइमोन हिसाबै जोंनावबो बुंनो हानाय मोन्थाय दं। समाजनि जानानै हारिनि जानानै जिहेथु हारिया जुदि खैफोदाव दङब्ला हारिनि थाखाय जोंबो बाथ्रा बुंनो हानाय जों समाजनि लाइमोनफ्राबो मोन्थाय दं। दिनै आं माखासे बाथ्राखौ बुंनो सानदों समाजनि बा हारिनि जानानै। जों माखासे सुबुंफोरखौ सम होबोदों बिथांमोनखौ दैदेननो थाखाय बे बिटिसिखौ, नाथाय बिथांमोनहा दिनै 10 बोसोर 15 बोसोर जालांबाय, नाथाय अब्लाबो हारिनि जि सेन्टिमेन्ट बे गैया, जिर'। मा समाव मा बाथ्राखौ बुंनांगौ बेखौ बिथांमोनहा बुंनो बा बुजिनो हाया। मा समावहाय सोरजों माबायदि गोरोबना थानांगौ बेखौ बिथांमोनहा सानस'नो हाया। अब्ला बिथाङा लिडार ना? नो, बिथाङा लिडार जानो हाया। बिथाङा गावनि गादिनि बा पावारनि लुबैसोलासो। स' बेनिखायनो जों नुनो मोनदों बिथांमोनहा जाहाथे रिटायारमेन्ट लानाया साबसिनसै। जुदि बिथांमोनहा 10-15 बोसोर जाबाय समाजनि थाखाय मा होनदों सम होबाय, हारिनि थाखाय सम होबाय, जेसेबांखिनि नाजाबाय नोंथांमोना नाजाबायानो, नाथाय जेसेबांखिनि हायो नोंथांमोना बेयाव देखायखाबाय। नाथाय जाय सुबुङा मोजाङै दैदेनगासिनो दङ, जाय सुबुङा जोंनि हारिनि थाखाय मोजां खामानि मावगासिनो दङ, जाय सुबुङा जोंनि गथ' गथायफोरनि इयुथफोरनि जे मोनसे मा होनदों इन्सपिरेसन, मोनसे थुलुंगा बेखौ जाखांहोदों, जाय मानसिया ड्राग्स आरो जुवा गेलेनायनिफ्राय हारिनि जि गोग्लैसोना थानाय सेंग्राफोरखौ बोखांनानै सोलोंथाइनि बिथिङाव लांनो थांदों, जाय सुबुङा गैजारोङै न'खर, जाय सुबुङा IAS IPS मा होनदों सासे डक्टर इन्जिनियार जानो नागिरदों, बैसोरखौ सरखारनि दारै माखासे मिशन बानायनानै CM सुपार 50 मिशन, बड'फा सुपार 50 मिशन बैफोरबायदि बानायनानै बैफोर इयुथ एबा सोलोंथाइ लागिरि जाय टेलेन्ट पार्सन रां गैयिनि थाखाय फावसायना दंमोन बिथांमोननो खाबु होदों, हा होदों। जोंनि आगुनि जि दैदेनगिरिमोन जाय जोंनि ससाइटिनि थाखाय जिउ गारबोबाय, बिथांमोननि थाखाय मुंखौ बेसेबां गोजौसिम जों लांनो हायो बेखौ दानि दैदेनगिरिया मानाव गेदेर प्रमद बर' सारा मावदों। मानाव गेदेर प्रमद बर' सारा मावदों। बिथांमोननि मुंखौ हिस्टरियावहाय सनानि आखरजों लिरनानै दोननो नाजादों। नाथाय थांनाय जि सरखार दैदेननाय बिथांमोना नाजादोंमोन ना? जोंनि जि आर'नाइ, जोंनि जि दख'ना, जोंनि जि जाग्रा लोंग्रा, बै बेसादा जोंनि दारै दिहुनजानाय, जोंनि हारिया बेखौ सोरजिदों। नाथाय दिनैसिम बैफोरखौ जोंनि होननानै कपिराइट हिसाबै लिरनानै लानाय जोंनियाव गैयामोन। नाथाय बेखौ मान गोनां प्रमद बर' सारा खालामदों GI टेगनि दारैहाय, जाहाथे रावबो बे आर'नाइ आगर जे नुयोब्ला बेखौ गुबुन जाथि ट्राइबेल, जों ट्राइबेल हिसाबै जोंल' नङा ट्राइबेला, गुबुनबो दङ। दा बै हिसाबै बिसोर जाहाथे जोंनि बे आगरखौ, जोंनि जे बेसाद, बे मुवा बेसादफोरखौ जाहाथे रावबो सेख'नो हाया, बैनि थाखाय मानगोनां प्रमद बर' सारा बै खामानिखौ मावदों। आगुनि सरकारा मावदोंमोन नामा बेनि सोमोन्दै? बिथांमोनहा माखासे रांफोरखौ बोरैहाय पकेटाव सोनो हायो बे हिसाबैसो मावलांदोंमोन। दिनै जाय मानसिफ्रा बेबायदि बाथ्रा बुंदोंमोन बै सुबुंफ्रानो BPFनि दैदेनगिरिमोन।
दिनै बिजेपियावसो नङा फाङा ओरैनो जाना दङ नाथाय बिसिनि जे थिंकिं सेम टु सेम बेखौनो नुनो थांगासिनो दं नाङा बिजेपियानो हक मा होनदों बिपिएफआनो हक इउपिएफएलआनो हक नों बबे मोनसे पार्टियाव हाबा मानो समाजनि जेब्ला प्रब्लेम फैयो सारिनि थाखाय जेब्ला बाथ्रा फैयो अब्ला खौसेथिया गोबां गोनांथार दिनै नों खामायबाय गोबां खामायबाय हो नों सोलिनो हानाय नोंनाव केपासिटि दंखासै हाजार माने मा होनदों हाजार करोड़ गैयाबाबो लाख करोड़ गैयाबाबो नों नोंनि न'खरखौ मा होनदों सालायलांनो थाखाय नोंनि न'खरखौ नोङो फोथांलांनो थाखाय नोंनाव थोजासे दंखासै दा नोङो रिटायारमेन्ट लानायानो साबसिनसै नों बेबायदि बाथ्रा बुंबाय थायोब्ला नों हारिनि थाखाय जेबो सानालासिनो गावनिखौल' जुदि सानबाय थायोब्ला जोंनि हारिखौ गुबुन मानसिफ्रा गुबुन जाथिनि मानसिफ्रा नुनानै लाजिगोन बा मिनिनाय ओंखारगोन जे बिसिना गावसोरजोंनो गावसोर दावहा खौसेथि गैया बेनिखायनो नोंसोर जिरायथ'नायानो साबसिनसै आंनि हिसाबाव जोंनि रायजो राजाफ्रा गोबां कमेन्ट होदों जे बिथांमोना रिटायारमेन्ट लादो बिथांमोनहा जे बारा साननो रोंला बैसो जाबाय मा बुंनो मा मानो जाबाय बिथांमोना रिटायारमेन्ट लानायानो साबसिनसै मा खालामबावनो दा दिनै माबा मोनसे बाथ्रा बुंनांगौ हारिनि थाखाय लाइमोनफोरा लाइमोनफोरखौ बोरैहाय बबे लामाजों लांनांगौ जाय मानसिया दिनै हरै खस्थ' खामानि मावै मावै सिमा बारायनायखौ माब्लासिम कमप्लिट खालामनो हागोन हा राननानै बेसेबांसिम होनो हाबावगोन जोंनि एजुकेशन सेक्टरखौ बेसेबां गोजौसिम लांबावनो हागोन लामा दालांफोरखौ लानानै जोंनि मा होनदों आइजो माहारिनि फिउचारखौ लानानै जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि फिउचारखौ लानानै बोरैहाय आवगायलांहोनो हागोन जोंनि स्पर्ट्स एबा गेलेगिरि लाइमोनफोरखौ बोरैहाय ग्र' आप खालामलांनो हागोन माबायदि अपरचुनिटि होनो हागोन बेफोरखौ मानगोनां प्रमद बर' सारा सानदों दिनै दुरान्ड काप बायदियावहाय जोंनि बर' हारिनिफ्राय मोनसे बड'लेण्ड एफसि बायदि सोरजि जादों बिनि गेजेराव जोंनि लाइमोनफ्रा गेलेदों लाइमोनफोरा बड'लेण्ड एफसि मुङानो बेसेबां गिदिर दा बे एफसियानो दिनै गोबां प्रमट खालामगोन जोंनि हारिनि सेन्टिमेन्ट जोंनि हारि दं होननानै नेरसोनथि होगोन जोंनि बर' हारि दं होननानै बेखौ नेरसोनथि होगोन बे बड'लेण्ड एफसि मोनसे मा होनदों टीमाबो आरो बिनि गेजेराव जोंनि जे बर' हारिनि गेजेराव माखासे सुबुंफोरा गावनि फरायसाफोरखौ बोरै फोरोंनांगौ माखासे माबोरै एवारनेस होनांगौ माखासे नलेजआ दंजोबखायो दंनाया नाथाय बे नङाखि सोरबा सासे फोरोंगिरि जाबानो गासिबखौबो रोंजोबगौ बे नङाखि सासे फोरोंगिरि जाबानो बे टिचार होननाय लोगो लोगोनो गासै बिथिं फोरोंनायनि आइडिया मट' मेथड्स टेकनिक बेखौ रोंजोबगौ बे नङा जुदि रोंजोबोमोनब्ला सोरबा फरायसाफोराथ' बेबायदि माखासे बबेबा मोनसे स्कुलाव पास जाजोबै ओंखारनाय नङामोन स' बेनो आरो खोथाया मानगोनां रायजो राजाफोर दिनै माननाव गिदिर प्रमद बर' सारा एजुकेशन सेक्टराव जेब्ला मोजां आखाइ होदों बिनिखायनोथ' चिरां बायदिया नाम्बार 1 ओंखारदों बाक्सा बायदिया ओंखारदों अल स्टेटआवनो नोंथांमोना नाय दाख्लै बावै 2024 मायथाइनि जि मोनसे रिजाल्ट बेफोरखौ नोंथांमोना नुनो मोनगोन रेंक हिसाबखौ नायोब्ला नोंथांमोना स्ट्रिम हिसाबखौ नायोब्ला नोंथांमोना जे जोंनि बिटिआरनि सिङाव थानाय माखासे डिस्ट्रिक्टआ रेंकआव नाम्बार 1 रेंकआवबो गोग्लैबाय माबोरै ओंखारदों बेफोरो माबोरै जादों बिकज अफ नाजानाय सिगांनि समाव जुदि सरकारा बेफोरबायदिनि सायाव मोजां खामानि मावनो रोंनायमोनब्ला दिनै बेबायदि मा होनदों खस्थ' आरो भुगिनो गोनां जानाय नङामोन मानाव गेदेर प्रमद बर' सारजों बिथांमोना मोजाङै मिटिं खालामनानै रायज्लायनांगौ बे रायजो राजाफोरनि डिमान्ड बिथांमोना रिटायारमेन्ट लानायानो साबसिनसै बिथां सानैया जेबो बाथ्रा बुंनो हाला पइन्ट गैला पलिटिक्स खालामनो हानाय गोहो गैला रोंला दैट मिन्स मालाबा